Hey guys, Kulumbai. Speed breaker. Oh, sorry. Hey guys, Kulumbai. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो होनाय थाबाय। So दायो आङो मोनसे ओरैबायदि बुस्थु बायनो थांगासिनो जि बुस्थुजों आं गावनि मेजेमखौ खमायनो हागोन खोमा मिथिला अमा जानानै मेजेम बारायनायखौ नायनोसै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायबाय थादो थुदो बिदिब्ला थांनोसै आंजों लोगोसे थांनाया थांगासिनो दायो बाट नैबे भिडिअआ आं थांबाय थानायनि एक्जेक्ट भिडिअआ नङा माने आं बेखिनि सिनारिखौ बिराद मोजां मोनदोंमोन बेखायनो आङो न'आव थांनाय टाइमावसो लानायमोन आरोना बे भिडिअखौ ओमफ्राय बेखौनो होना होबाय आङो थगायनानैलाय माथो लाब दोङो ना बेखायनो आङो मोजां नुबाय नालाय होना होबाय आरो बेखायनो बुंनाबो लाबाय ओमफ्राय नै दा फैयै फैयै मोनफैखाबायमोन लाइफस्टाइल फिटनेस होननायाव स' हाबनोसै दायो माबा मोनसे जिमनि बिदि बुस्थुफोर बायफैनो नागिरदोंबा बेयावहा बायफैबानो जाबाय लख्रा मोनैनि सिगाङावनो मोनो नै दा आं सिङाव हाबबोबाय नायनोसै माबायदि ना नाथाय मालाय जि बडि गोनां मालाय स्लिम फिटथार नाथाय ओमफ्राय आं बेथ' जिमफोरनो थाखायसो ना मान गोदोर बेखायनो आङो एसे फिसाखौ लादो आरो नैलाय फिटिं खालामबाय थादो आं लानायखौ किमान आसले इयार प्राइस टु 32,000 ना 32,000 नैखिनियाव फिसासा बैथ' 65 75 এইটো কিমান এইটো ডাঙৰটো অ 3.5 3.5 no 3,50,000 नाङालै भाई इमान बुरजा दङ नै आंबो एबार इखौ बायबायना एबार आंबो इदि जानोसै बिग लल इबो मोजांमोन साइकेला बाट दा बायनो फैसा गैथ'ला फैसाबोथ' नांगोन ना लुगैनायखिनिखौल' लुगैबाय थाबा माहा जानो फैसाबो नांगोन साननैसो उनाव बायगोन दे ना वाव आंनि फिगारा माला बिदि जागोनब्रा मालाय फिटथार नैबेखौ लानो सानदोंमोन हा बेखौ आं बिराद मोजां मोनदोंमोन बेखौ बाट नैबेयावहाय मा इनक्लाइनबो खालामजायोमोन आरोना नै बाट बियो बिराद दाम 65 ना 85 ना बुंदों बिराद दुखु फैसा गैया फैसा बेखायनो एसे खम दामनिखौ लानांबाय उपाय गैया मोदोमा एसे फिसा जाबानो जाबाय दे आरो जेबो नाङा सोरबा मानसि बिदि फ्रक गाननानै एक्सारसाइज खालामो आरो ओमफ्राय बैयावहा बै सार्भिसमेन थानायाबो मिनिलायलायगौमोनलै खिन्थु गथ' उन्दै सोमोन्दो बेखायसो आं खालामनो हादों नङाबाथ' सेसमोन दाथ' नै जिमबो अपेन जाला आरो गुवाहाटियावथ' दाब जायगायावहा दा लकडाउनसो जाबोसिगोन गासैयावबो नङा बाट दाब जायगायाव लकडाउन जासिगोन आरो बिनि सायाव जिमाथ' एलाव गैखाया आरो जायै आरो लकडाउनाव जेबो खामानिबो गैया माबो गैया फरायनोबो बायो नेट एग्जामाबो जागोन जाया गेरेन्टि गैया बेखायनो मोदोमानो देरसिजोब्बाय बेखायनो आं सानबाय दे ट्रेडमिलखौनो बायनोसै जा एसे हायो खारनोसै होननानै सानदों दा नायनोसै बेसे फिसा जायो बेसे फिसा जाया बेफोरखौबो लानो गोसोमोन मामलेट अलमस्ट डान खारना नायनोसै one kick speed stop बिदिल'सो হৈ গ'ল ন এইটো ডাইৰেক্ট এনেকুৱাই দি দিব ন গাড়ীত ফিটিং কৰিব নালাগে টেষ্টিং কৰিব टेस्टिं खालामनानै नायनोसै टेस्टिं खालामनानै गारियाव थिखांनानै लांसै खारबाय थानोसै फुङाव सिखारनानै मोदोम फिसा जाया नायनोसै
खालामनानै सुगान बाखै जोङो गरमखाय नै सुगान बाखै इमान गरम ना होबाय सुगानालासिनो ओमफ्राय ट्राइ खालामना नायनांगोन ना माहाबा न'आवहा लांखांनानैहा उनाव हामा जाना होबालाय ना बेखायनो ट्राइ नायनांगोन ना जि ड्रेस गाना मानो आं दहायनो बुंखांदो दे बै सार्भिसमेना बेयो बेयावहा थाग्राया बेयो सासेल'खामोन ओमफ्राय बियो आंनि फंबाय बायदिसोमोन आरोना बेखायनो आं लाजियाखैमोन ओइलाय टिक्लुक्लु नुहुरनाया इयो लोल्लावलावा बेल' दोंमोन बेखायनो नक्था बाक्था खालामबाय थानो हादों माने ओरैबायदि गरम आं मास्कखौ खेवनानै लानांबाय आं हांबो लानो हाया मा होनना बुङो बिदि मास्क गाननायथ' जोंहा हुदा गैखायाना ओमफ्राय मास्क गानबा माबायदि मोनो आं हांखौनो लानो हाया माने ओरैबायदि बोरैबा मोनो फेनाव नै गरमथार एसे गैया नायनोसै फिसा जायोना जाया खारनोनो बायोना बेनो मोनसे प्रब्लेम बाट स्टिल I will try my best. दायो थांनोसै बिसोरो गारियावहा थिनहरसिगोन दायो जों थांग्रोनोसै इमान गरमाव थानो हाला नोंनि टपिक आंसो गानदो आंनि भिडिअ'आव जानाय गैयाबाथ' जाखाया ओमफ्राय मा होनो आं भेनिला आइसक्रिम आंनि थाखाय फेभ खिन्थु आं मोनासै नैबेखौसो जानांबाय आं उपाय गैया ओमफ्राय अआरएसआलाय बोरो सोरनि थाखायमोन अआरएसबो लोंसै स' जानोसै आं एसे गोथाव सोर आं बायदि आइसक्रिम जासुलियो कमेन्ट खालाम दा and thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय आङो नेक्स्ट भिडिअआवहाय नोंथांमोनजों आंनि जिथु वेट लस खालामनाय जार्नि नायनोसै हायो ना हाया बाट स्टिल ट्राइ खालामगोन मानसिया हायो जेबो बुस्थु गैया ट्राइ खालामबानो हागोन नायनोसै खुगायाव बुंनायाव एसे सहस खिन्थु खालामनायाव एसे डिफिकाल्ट जायो अब्लाबो ट्राइ खालामना नायनोसै बाय बाय